টাউন কমিটি সদর ইস্ট সদর সাউথ তাই যত ডিভিশনनि ফাই দंनाय যত ইউনি दङ ani khani hamjakma tai PSF central committee ni goi paithli hambai dङ ang jora asa tona gelak tan bang ke belanya satung tung laja abon bagai ang joto shot ke saimansak ang sai dंनाय abon bagai norok no ang bujitani bagai try khayana जों सिने फ्लेग नि आबो जों साइमनो कायसे कायसे जतन मिनिं दङ आमो TSF आसे फ्रन्ट जिमिनो सिनि सारस आबाके न सनामै दै हेक्या जों आबो बेबाद न कायसे पन खिबजान किरि हाय आबाके न गोबां अर्गानाइजेसन नि फ्लेग दङ न TSF नि हाय इंडिया ना खाखयो TSF नि आबो नाहारबो जुदा दफानि बागै आबो साबुं खाथिनो TSF नि फ्लेग नामतिनो न जों साइमनो जों PSF ni flag जों कुलाता नक गांगे जों गुफुर बाय तेज नामजाक दङ जों गुफुर सिओ जों ताबने बागै गुफुर इउज खाय गांगे गुफुराव बेलायनो गाहाम बाय बोखा कसम आमाहाय न गुफुराव सिसा मयला नांगांगे न जों सिजागो दाग सिजागो आबानि बागै जों PSF गुफुर खाय जों गाहाम गोथार बाय थायो जों साबुं खाय दङ गोबां बर' दाग थानानै नायो हायबा PSF गुबुननि बागै गोबां दाग थानाखौ जों नाया जों आबाके दङ जों गुबुननि दंनाय PSF आबानि बागै जों स्टुडेन्ट सब समय बोखा गुफुर गाहाम आबानि बागै जों दफानि साबुं खाथिनायावबो जों गाहाम फ्लायै जों साबुं खायो जों गुफुर एफोरे फ्लेग एफोर जों तामलो गांगे जों आरो ग्रीन गोख्रां नगौ जों गोख्रां आबाके बुजियो गोख्रां माने जों ब्लाइ रक खागे जों गोथां जों आबानो PSF गोथाङै दङ दफानि साबुं खाथिनो जेबोफोर उसुबिदा जों गोथां खायो जों जेफोरबो जों जावाखाय दङ आबाके दिब्रासा दफानि बागै जेफोर प्रब्लेम फायो जों आफोरनो जों बोसां बाचौ आबाके न जों ग्रीन सिगनेल उगै दङ जों ग्रीन सिगनेल के जों सब समय पजिटिव जों आबान बागै न जों गोख्रां हाय उगै थाङै दङ जों आबान परे चारो तक गागे आथुकुरि आथुकुरिया आबो आइतरमा जों आइतरमा तब नेतागे आइतरमा आरो मोजां गागे सिसियो जेफोरो आइतरमा बहु पाकागे आइचुक जराव आफो आइतरमा बियानदि पाके जों फुगलाति पावो गाबन बागै न आगि जराव माने ताबुनि हा टेक्नोलॉजी जकरि जराव आ जराव तामं गागे आइतरमा हाय खायै सिनि दफाराव गोबां दफोर आइतरमा गे बाजौ ताङै गागे जेफोर आगिवो समुद्रवो नेबिग रक बा आरमनाय रक तां खायके बर आरम तेरमते समुद्र साराव सौइका गागे बर दिक नि रमि मेया उत्तर पश्चिम बर बागै ने तफुरवो ओ आचि जरो ओ आइतरमा नासिगै न बर गमि नक बियांगो दिक नि रमै बो फायो गा आबानो जेफोर तिब्रासा दफाराव ओरै चापजगे तफुरवो दिने PSF no आइतरमा हायखै लामा फुनगै जों ताबैमातु जों गोबां आमहाय एग्जाम्पल दङ जों दिनै CIB नि मुभमेन्ट खायै मादुबरो बुलि कगजागै दिबासाराव थांजा खायमानिबो आबो PSF नि अबदान आमायथनो जों PSF आइतरमा हायखै दफानो ओरै तफुरवो साबै थांजा खाथिनो साबै लामा फुनगो जों आबान परे तामनो गांगे जों आरो फ्लेग दुइटा कायजाक दङ जों फ्लेग जेफोर कायो आबो जों सब समय सिनि सिमना बामदाय रो कायो असुजते सिनि हावा कांनाय जों रमनि बॉर्डर इंडिया पाकिस्तान दङ जों इंडियन फ्लेग कायो आमाय केनो जेफोर सिनि आगि महाराज राजा जुगो खायखो राजानि हा असुजते नै राजा फ्लेग कायो गा आबाय केनो PSF नि हावा फुनियो जे जागाव PSF नि फ्लेग कायजे बखो बुझियो और PSF नि
borok tongo TSF ni ojor oko hawar kanai sebujio dini kemua lama ti lai re bodu bai orang dini TSF ni program tongai lama kemua ti plan rokaje tong ama kena sebujio sini hawar mani seng aman bodo ara singho thorok nai basa jak tongo seng singho ke belakeno saimano posun bisingo posu raja tai bo belanya bodro bo jengkel bo sohose jolia Piara, boleh pun zolio, bini kan okey betul ini maya, tapi hati okey betul ini maya. Amai kena, tiada bo, belakang kena bodro, gentle, bona boy, jespon satu boleh apa zolia, jepun zolio, apa tiba hal lagi, amai kena sekebang manuka, jepun sini mati maya lo, sen apa tiba hal lagi lo. Anugerah sekebawa saya kai, cuma bodoh kai, sini tiba saman kami bagai dia sebenarnya agui kai, mai sampai kata orang. Awalnya sini dia sebab singwahai, sengsahaja zolia, seng Jason sahaja Jason jatuh, seng apa jawa, awal kena seng dia sebab singwahai yang zental kai, bodoh ketemu, jetro, zoni pro ke, abo tiba hal lagi lo. Abo ke TSF ni karakter. Sentai tamu penggangaro, elas and bilap mesti nobo. Sentama sisa di songsadi tai sinama di sedi. TSF atungo, niji selamat tu, punya bos selamat di show. Awak kena TSF ni naharmo. Tadi kita protection. Semua protection tu kan, sem protection bukan use kain ke, sem agiwo, raja judo leifro, kaisa ke sengtio, kaya saja sem protection kasuman tio. Tapi norok luka police jogo, lata konsepnya protection biasa tio. Ke apa hanya, sem dia sebab, buat hari dia full fano. Before ini improve, dia set apa kena protection itu sama bacawa, tapi joto problem rumah solve kerja bagi besar agak kayu, omong dia set ni sama.